राजाखौ जोबथा बिदाय होनाय जाबाय। राजाया 26 बोसोर बैसोनि मासे गेदेर मोसामोन। सोनाब बेंगल रायजोनि हाग्रा बिफाना राजाखौ जोबथा बिदाय होनाय जाबाय। राजाया भारतनिनो मासे गेदेरसिन बैसो जानाय मोसा होननानै मिथिजादोंमोन। मख'जाथावदि थांनाय 2008 मायथाइयाव बे मोसाखौ खोला खायरबेरी रैखाथि मिरुसिम लानानै फैनाय जादोंमोन। बे मिरुसिम लाबोनाय समाव राजाया 11 बोसोरल'मोन। बै समाव बे मोसाया मासे गोलेरजों गाग्लोबजानायाव गोब्राबैनो जखम जादोंमोन। बेखौनो हाग्रा बिफान आरो जिब जुनारनि डक्टरनि फाहामथाय आरो जोथोन लानायाव मोजां थासारियाव फैयो। बेबायदिनो 15 बोसोर बारनायनि उनाव देग्लाय बोसोरसिम 26 बोसोर बैसोनि जाबायमोन आरो बेखौनो भारतनि मादावनो बयनिख्रुइबो देरसिन आरो गोबावसिन जोरसिननाय मोसा होननानै गनायना लानाय जादोंमोन। मानोना मासे मोसानि बैसोआ बांसिनै 22 बोसोरसिमल' थायो। बेबायदिनो दुखुनांथावै राजाया 26 बोसोर बैसोआव बे बुहुमनिफ्राय गासैखौबो नागारनानै थांबाय। राजानि जिउ गोमानायखौ लानानै गोबां सुबुंफोरानो दुखु फोरमायो। लोगोसे हाग्रा बिफाननि गासै मावथिफोराबो गोथौयैनो दुखु मोननाय फोरमायनानै जोबथा बिदाय होयो। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर' थेरेपि, बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरेपिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5आव दं आरो बे एसआइ निउर' थेरेपियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 762016045 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।